नमस्ते जेबो बानायासै दिनै बेखौनो रुनानै होबाय गाइखेर लोंनोनो बायो जोंनि गथ'फोरा गाइखेर होनबाथाय आगोल उन्दैयाव गेदेरा एसे लोङोमोन नैबेथ' लोंथारा नैबेनि जादा गेदेर बोराय खाथार बेहा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय 10ता जानोसै बिराद अलसिया दिनै दो थांफ्रांबाय आंहाबो ओमफ्राय बोरायाबो जाया लोङा माने थालिर जानानै थांदों ओमफ्राय गाइखेर लोंनानै थांदों मालाय गावनो मावनानै लोंनानै थाङो फोजाया आंखौ जानो गोसोबा मा दं मा गैया नागिरनानै जानानै थाङो ओमफ्राय आंबो सिरि मोनखायो सिखारखायो गावजोंनो ओमफ्राय दिनै बोरैबा दो थांबाय दो थांबाबो थाङाबाबो फोजाया बेसेरा ओमफ्राय बारा फुङाव एथबां माबाया जानाय लोंनाय ओमफ्राय गथ'नि स्कुल थाबाथ' जाफानायानो जायो ओमफ्राय फुंलायलाङो गाहाबो फुङाव ब्रेकफास्ट मोजां जाबाथाय फुंनाय मोनो आङो ओमफ्राय दा गथ'नि स्कुल गैयाबाथाय एसे लथं फथं जानो नागिरो आहाबो बिदिनो ओमफ्राय गावहाबो होनो आरो मा होनो आं थाब सिखारबा गावहाबो सिरि मोनफायोना ओंखायनो मानो सिखारो मानो माबायो होनो आरो आं सिरि मोनबानो रावबो उन्दुनो हाखायानो आरो फिसाजोआ होनदों खिंख्रिं खांग्रां थोरसि लथा माबा माबि नोंमारगौबो आं सिखारबाथाय फोजाखायो मा खालामनो जायोना आंहा गाइखेरबाबो साहाबाबो बिदिनो बिसोरखौ फै लोंफै होनबाय थानांगौ साहाबो गुसु दैयाव सोमब्रनानैसो होनांगौ गुसु खालामनानै गथ'फ्राबो बिदिनो दै माबा गुदुंबाथाय लोंनो हाया दैयावनो सोमनानै लाबोखाबाय आं थाब लोंदोना बे बेखौ बैस्रांनुआनो थाब जायो ओइ सिबलांजोब्बाय आङो नै इस्रा न'आव थांदों आंटी कहाँ गई है बेटा आंटी घर गई है ना न'आव थांदों दाखोरखौनो ओरै सिफ्ले हरजोबो फै संनाय खावनायनि जागायलायनोसै नै ओमफ्राय बिथिं बेखौ बिराद मोजां मोनो मा होनोथाय सुखा बा गथ'आ स्टाइल लाबोलायदोंबा थेंक इउ स्टाइल आं बिराद मोजां मोनो बे जायगायाव बेखौ मोनो आरो ओमफ्राय बेखायनो मैथाखौ बांद्राय गोसोखांला नङाबाथ' आंथ' गोखै जाग्रा मैथानि बिमाया गोखैनि बिमा होनो बिदिखौ ओमफ्राय दा बेखौनो सप्तासेयाव खेबसेबाबो जाथारो आरो आंनि फिसालाया जि दाउले ओमफ्राय बेखौ मोनजाबाय थानायखाय एसे गोसोआ गोजोनो आरो मैथा बांगालखौबो मोनो मैथा गोजाखौबो मोनगोन खोमा मालाबा खेबसे मोनदोंमोन बेगर लाबोफानायबालाय बालथियावनो गायनानै जाफैनो हागौमोन आब' गोजोनथाव फिसा बागाननि बायदि मालाय बेहासो जि मा गायो थैगोनसो जारिखौबो जि गोथाव मोनो आं दाख्लै भिडिअ बानायदों माने मानिनांगोन आरोखि ओमफ्राय नै बेखौनो लाबोदों बोराया ओमफ्राय नायलाय जि फिसा है बाबा गोलैगोन मावा फिसा नामा होननांगौ दाङाय आइदि होनो सना आं खोब बोराय मिथिजोबथारगौ नों मायो मोस्रोम बाबा ओमफ्राय बेजोंनो जानोसै गोथाव गोखै खारगोन ना खारा दांनाङाय दांनाङा बोरायसो नोंबो ओमफ्राय मोस्रोम बाजुनायखाय आं सान्दुङाव फैदोंमोन सान्दुङावबाबो खारा एफा गोरलै मावायनो मायो एम्फौ होनो जोंना बिसोरनि थाखायनो नाथुर जाबाय थायो जोंहा सु बासिनानै बिदिनो गेलेबाय थागौ बेसेरा बे ओमफ्राय बियो गाहायथार गाखोनो नागिरो ओमफ्राय आं हगारनोनो हाया आरो अन्थाव बाथाव बेयाव गेलेगौ एसे बाहेराफोराव गाखोनो नागिरो ओरैजाय आथिं बैयाव ओरै आसि बिमा ओरै खेबथाबनानै गाखोनो नागिरो हगारनोनो हाया बोरैबा मोनो आं इयाव नेट होनो बुंदोंमोन बोरायखौ मालाबा सोलाबो मालाबा सोलाबा मालाबा बावो फैदो सिङाव फै सना फैदों दे एवफ्रामनानै लाखाबाय आं नै ना फिसाबाबो एवफ्राम होयो जोंना एवफ्रामनाय जायो आगोलहाय आं सिख्लायावथ' आबैमोनहा ओरैनोसो ब्र' हरोमोन ओमफ्राय दा बोरायनि न'खरा बा बोरायमोनहा बिदिनो एवफ्रामनानै जायो मालाय ओमफ्राय आंहाबो सोलोंबाय
बानलु थाइसे होलायबाय आङो थावगोन ना थावा मिथियालै गोफा गोफिसो मोनगोन ना मागोन ओंखामा ओंख्रिया जाननानै फैबाय नै फांखा जाफैबाय दसे आजादियाव आजादिसिन ओमफ्राय मा होनो दुगैयाखै आङो मानो होनबा न' सुवाखै दिनै 10थायावसो सिखारनानैलाय मा मावनो हागोन खुनुरुखुम ओंखाम ओंख्रिखौल' फोमोननोसै ओमफ्राय दा न' सुनानै दुगैनोसै आङो न' सुबा लेथ्रा मोनो दुगैनो लुबैयो ओमफ्राय बेखायनो सुथुवासै रेजेला रेजेलि जायो होननानै न'खौबो ओरैबायदि माने नोंसोर फोथायनाय नङा खोमा सोरबा बायदिया सानसे सुवाबानो आथिङा जे लाजाया माबेनिफ्राय जे बिरनानै फैयो आथिङानो गोसोम ओमफ्राय आङोथ' सेन्देल गाननानैबो थायो ओमफ्राय बै आथिं फिसा फिसाया आथिङानो गोसोम जाजोबो बेखायनो बोरैबा मोननानै आङो बिनि थाखायनो सुबाय थायो फिसाजोखौबो सेन्देल गान होननानै बुंबा गानहोनानै दोननो हायो ओमफ्राय बे जायना आथिं फिसासिन बिनानो लेथ्रा जासिनो बिनिखौनो बोरैबा अनथावथाव मोननानै आङो न' सुबाय थानाय जायो आरो बे ओरैबा ओरै खारलाय खिरलि इदि खालामबाय थायो ओमफ्राय बेनाव आथिङाबो मैलाया बांसिन नाङो मानो होनबा बे बांसिन थाबायो होननांगौ ना मा होननांगौ ओमफ्राय बेखायनो बिनि थाखायनो सुबाय थायो गामियावथ' जोंहा सुवानो सप्तासे सुबाबो बेसिबां मैला जाया मास मोनसेयाव खेबसेफोर सुबाबो बे जायगानि बायदि सानसेनि बोराबोर जाया मानो होनबा बे जायगायाव माबा गोसोम गाज्रि मोननाङा गुंखेफ्राबो गोसोमसो जायो न' सिबबा नङा बै सिरिफोरखौ सिबहैबा ओरैबायदि सानसे सिबनांगौबाथाय आङो बे सानसेया खुदै गारनानैनो हागादै गारनानैनो खा होननानैनो सेस जाखायो माने गोसोमानो हाबलांबायदां मोननानै आं खुदैखौनो मन'लांनो हाया बेखायनो आं बाराबो सिबा ओमफ्राय बिदिनो बिसिनि आखलफ्राथ' मिथिखागौ नोंथांमोनहा गुबुन रायलायग्राफोरा माबायदि जायो माबा दरखं बाहेरा माबा गावसिनि न' सिंखौनो ओरै सिबख्लाय हरो लेथ्रा मोनथारो आङो गासिबो एसे बिदिनो सोरबाफोर बुजिबायबा गैला ना होमबा सोरबाफोर बुजिबायबा जारला जाथारगोन होसोफैथारगोन आंखौ ओमफ्राय माथो खालामनो बिदिनो थानांगौ ना होमबा उफाय गैया जों बायदिलाय बहा जानो जोंना दिमागफोरा साननायफोरा एसेबाबो आलादा जायो जोंनि बिदि रायलायग्राफोरा ना होमबा माथो सिदा सिदि बुंबा एसेबाबो बोरैबा मोनोना जोंनि खर'फोरानो आलादा जायो मालायनि साननाय हनायफोरखौ एसेबाबो रायलायहांहां रायलायनायावनो फैलायबाय गथ'आ ओमफ्राय हासुनो होनबाय हासुनानै फैहोलायबाय बिदिनो जायो बिमानि खामानि मालाबा आरो जिरायहांहां सिखारफिननांगौ जायो ओमफ्राय दस्रा रायलायग्राफोरा बिदिनो जायो मालायनिखौ बुजिया जोंहा आरो इदि खालामबा बैस्रा गाज्रि मोनगोनदां मागोनदां एसेबाबो साननाय थायो जोंनि रायलायग्राफोरा ओमफ्राय बिसिना बांद्राय बिदि साननाय गैया खोमा बेखायनो बिदि खालामो ओमफ्राय माथो खालामबावनो मालाय बिसिना बिदिनो जाखाबायबालाय जानानै लाग्रोनोसै बोराया जाबाय मालाय खेबख्रेब मोनाखै दा एसे होनबावबायलै ख्रेब मोनदोंना बेखौ एसे मोनाखै नोङो बे ना मावानि खर' नामाथाय एसे आं ख्रेब मोनदोंना कारेन्टबो गैबावा नै फांखायाबो गुफुरथार नै बुरैया जाखांबाय सुखांबाय ओमफ्राय नै सासेया उन्दुवाखै फै मानसिबा दुगैखांबाय न' सुखांबाय ओमफ्राय मुस्रिसो सुबावबाय गोबाव जाबाय हायदै मावखांजोब्बाय लेट जालायलांबाय 3:30 जागुलायलांबाय सासेयाबो उन्दुवाखै फुथुनोसै बेखौबो ओमफ्राय नोरै बैखौ बोथोरदोंमोन आङो बिसिनाखौ ओरै बोबाय बैथिं जेव जायोना एखमबा जेव माने इदिथ' नङा ओमफ्राय थाम्फैफोर थायो जों ओरै बुद्रुबोलायनानै सिबबाय सुबाय माने माबा मावलु मावला मावफ्रांबाय थायो मावदावबाथाय ओंखामबो जाखांबायमोन नालाय बोरायनो जाहोहरखांबाथाय टेनसन गैया जायो बिदिनो मावलु मावला ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर
Namaste. Thank you for watching. Namun, tangki uncle.